थफिया गानदो नायनोसै बा दुगैयालोबा गस्ला गोदान स्रायनो बाबाया एसे उन्दुनो नोमाव बिफाजोंनो बाथाबनानै नेबाय थाबाय फैदो मा आंजों बाबाया एसे उन्दुथोंसै आंजों फैनोसै आंजों फैगोन बाबाखौ नेबाय थागोन गेलेनो लोगो लाबाय थादोंमोन हनै खोमा खिल'ग्राया जोंना गेलेग्रासो जाबाय आरोना बिफाया उन्दुखानानै थानो हाला ओमफ्राय मा होनदों मा ए न' बानायबाय बाबाया दे ओमफ्राय बाबाया एसे उन्दुनो ओंखारबाय दे मा दे मेंबायनो नों नेबाय थादे मादे दे बाबाखौ नेबाय थागोन नेबाय थागोन आखाइखौ मायदि हमथाना लादों हगारा इयो दे ने माथो होनबावनो आरो मालाय बोखाबाबो गालाबालाय खुलुमबाय सोनाबफोर आंनि जोबा मिलाय इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'आवहाय सबाय माजि जोफाव बानायनाय महर लानो सोनाबफोर दामुगै इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एसे पाउडार लागायदोंमोनहाय मोखाङा जोंख्लाबद्रायनायखाय ओमफ्राय माबा पाउडारखौनो फुगानो रोंलायाखै आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालां लाइक खालाम शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेलाइकनखौबो थिं बाजानानै होलांबानो जाबाय आरो बेलासियाव एसे ब्लग्सखौ स्टार्ट खालामदों आङो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो हाथाय सानाया दाबो एसे दंबावो आरोना बुनाया बुहुद खमायबाय थेवबाबो एकदम गोदि मोदि दङ माबा मोनसे गय खावसे लानाय दानाय बिदि मोनो आरोना दाबो दङ ओमफ्राय बेयावनो सासे बिबोनाङा बाजै होननानै बुंदों आरोना हाथाय रजस्लाबियावनो हाबा जादोंमोन नामा बाजै होननानैहाय नङा बैसोजों थिग थाकसो हाबा जाखादों आङो हिसाबनियावसो हाबा जाखादों बाट हाथाया मानि थाखाय लेट रज'दों थाय आं बेखौ मिन्थिया आरोना एकदम हाबा जाखांनानैबो रज'बाय थादों फिसाफोरनि हाथाय रज'नायजों लोगोसे बिमानि हाथायाबो रज'बाय थादों आरोना ओमफ्राय अखा दोमैलुखाय सुवा सान्दोंबाबो थानो हाला ओजों खर' माननायजों जि जोम सुनो लागा जेव बास्केटसे थानायजों थानो हाथारैनि सानसुनि समाव सोमनानैबाबो नै बेलासियाव सुस्रांना लाखाजोब्बाय आङो इथिंबो फुरा दुरुङानो जोंनि गोजा आरोना साब्रैनि जि जोम वाव मा होनना बुंबावनो आरोना मतलब सुखाथारबाय दा जेरै थेनै जेरै रानगोनसै अखायाबो ओमफ्राय थब थाब मोनसे मोननै सिरिबावदोंसो आरोना थेवबाबो दङ एसे मोला लानो नों मानो बुनाय आंखौ मानो बुनो हा मानो बुदों अननानै बुदों आं दा मा होनबावनो गावनो आंखौ फाथाब होफ्रांबाय रायबाय आङो अननानै बुदों आरो अननानै बुदों होनगासिनो अननानै बुबाय थाया अननानै वानल' बुनांगौ आयै आंनि फिसा आयै जिउ गोलाव जाथों आयै गोरों गोरा जाथारथों लेखा गोरों जाथों आंनि फिसाया आयै सना रोंथारगोन सना हा आदाखौबो आयै बिदाखौबो दे मा दे सानैजों अनलायलायनांगौ है रक्षा खालामनांगौ आगैखौ आइसोर आं फिसाफोरनि एक्टिं बाबा थ'दोहाय सना थ'दो खनथामसो जाबाय दानो खुलुमनाया खुनु खोथा गैया आइसोर ब्रेक डान्स आइसोर न'आवनो नै आंना डान्सारबो दंखायो सिंगारबो थाखायो आइसोर जिगिसिफ्रा थिखांस्रांजोब्बाय नै बिमाया आयै गैया बहा लामबावनो ओरैबादि आंनि फिसाला माने लेखा फरायदों होनबाथाय बिगैजों गेलेफ्लाबाय ओमफ्राय मबाइल नायबा टिभि नायबा बिगैबो मागै खुनु खोथा नांला गाखो दायो गाखो ए हरिशंकर गोलैगोन लासै बाबा दापेट आयै दे गोलैसै गथ' फिसाया बाबा लासै जाबाय हामबायसै बिफां खिथाया बनसैसो है साबधान दिया एसे दंबावो बेखौ नायदों आं जोबहां जाथारबाय नायबाय एसे फुरा नायनो मोनाबा मोजां मोना आङो साबधान दियाखौ आरोना लास्टसिम खुनुरुखुम ओमफ्राय दसेनो नुमुना नायसै नोंहा बाबायनो थांदो माव बिराद अखासथि दसेल' सानसे फरायनो मोनो आरोना दसेनो गावसो बाथाब बासि बाब्रुं थां बाबायनो थांदो बाहेरायाव थां माव आं बिदि अखायजार खामानिफोरखौ एसे भिडिअ खालामनानै दोनो आरोना सान्थिबाथ' सान्थि मबाइल दोनथ'बाय दा उफाय गैया नै ओइ ओंखायनो मा सना लोखि गावदां ओइ थांलांदो बाबाखौ बाबा थाम्फै बुनो बाबाया गनखौ बिहरदों स्केलखौ थाम्फै बुनो बाबाया थांदो आइ सना थां बारा फाहामबाय थानांला बारा फाहामबाय थाबा हानायसो नंला आं खनसे थिखोनायखाबाय हाखादों आङो
सिखोनबो हादों बोख्लायनोबो हादों स्टार्ट होलायनाङाखै इथा होबावबाय नों सिङाव जाखाबायमोनथ' बिफा आं हाखादों माथो दहायो दा नैबेयावसो बाराबा हार्ड जालायलांसिगोन आंहा बे जरावसो बारा गासोबाय थाङालै बस्थाया जिगोन जाबाय दा आं थिखोबावगोन खनसेबाव हाखादों आं नै आरामनो जाखादों गावनो बिसि लासिगोन खोमा गाखोयै जाखादों खाबाय जाबाय बरिया डाइरेक्ट थिखांबाय डाइरेक्ट नैबेहायनो दोनबाय दलदबनो साबसिन जादों दे थिखानो हाबानो जायो आंना साबसिनखौलाय आरो मानोबा उफाय गैया बोलालाय नांदों आरो थिखोनायाव एकदम होनलायनाय ओमफ्राय बोख्लायनायाव बांद्राय नङा थिखोनायाव नारखोनायाव बाबुआबो नारखोखागोन आंजों उनथिं हो इलाय एसे दं इलाय बे समावथ' थाखागोन इथा मोनसेल' होदों नालाय इथा मोननैनि जायगा दं बाहाय नों बारा गुदुं खालामनानै दादोनहाय आं गिलायलांथारो थख' थाखा अखा बोथोराव मा हाबनानै थाफैगोन मा मागोन हा इथा होयोबा मोननैनि जायोना बेयाव इथा मोननै ससेयानोहां जाबाय दे गुदुं गुला दोनजायाना दाबायदियाव जाबाय गुदुं गैला जाबायलै बरिया जाबाय गाग्लिबाय थानाङा ओमफ्राय बस्थाया जिगोन जाबाय गाखोबाय थानांला जिजां गिदां बस्थाखौ हा जिया बस्थानि नामानो जिया जाबाय बे गुदुं फिसायाव नानियासो बोखांगोन बेखौ नुजाबा अन्थाइखौ गुदुं दोननो बाथारबाय जोङो माने गिनांगौमोन नालायफ्रा दाबादियाव गरम बोथोर ना ओंखारोना जोंहा बिथांमोनहाबो जाबाय याहु जाबाय दे हा गुदुङा एसे एनै गुदुङा थाखायोलै पेनेल सारबाय थागोन आङो गिथारदोंबा आरो जोङो दे सिदा आं फुङावसो लाबाय आरोना नैबेनि ओंखारनाय टिफिन बेस्थ' आङो ओमफ्राय नायदो सासेनि सुबुंखौ दे मा खालाय सना नायनो मोजां नुथारदों नायनो वाव नायलाय खानस्रि होनबा वाव नों मानो बिदि देलायखो आं सहायनोनो हाला नायदो आयो समायथारबाय आयना नायदो नों आयना खानस्रि ओंखारदों खानस्रि जाथां आयना नायलाय खनसे थांलाय मा आयना बिफायाबो ओरै बिदानि जुथा फुख'दों देलायनानै अहानानै जाबायसो होनबासो नुबाय आङो जाबाय दे जाबाय रोंबाय खनसेनो फोथा खनसेनो मुसुखुर मैया मोनायाव गावखौ एसे फोनना होदोंमोन आङो फोथा ओमफ्राय आङो बै सियार गिदिरनि आखायाव दोनफ्लांदों मालाबानो नुस्लाबा गावसोर लागाव आरोना बेफोरसो जिबन दा बिमाया फुख'दोलाय दा आइदै साराय गेजेराव संनो थिनबावदों थारमाने आंना ओंख्रियानो मोनखाजोब्बायमोन गाजर आलु एवनाय आरो ओरै दालि ओंख्रि गावनो सिम्पोल बिदि जानोसै होनबाय बाजाराव थांनानै आरो नै खयथा जाखो दा नायलाय नोङो 1ता जाबाय माबा मा होनो अनलाजों जानोसै जालायबाय आरोना बेखौ जानांगौ आरोखि ओमफ्राय नै दुफु खालामनानै लाखाबायबो आङो जानो लुगैनाय सिबाय संना होनोसै आं 1ता जाबाबो मिथिबाय अननानैसो संना होनाय दा जाला मोनला नोङा आंनोबा लानानै फैयाखै जानो लुगैनायखौ आरो एकदम लुगैथिसो बुंफैबावदों अमा बेदरा जा मोजां मोननानैसो एरना होफैबावबायब्रा आं फुंनिफ्रायनो जा अमा उखैखादों कन्ट्रल थानो होननानैसो जेबो बुङाखैमोन फैनानै आरो बिदिसो उखसायफैबावबाय आंखौ लानानै फैयामोन जिखियानो जादोंला बेखौ संग्रोनोसै आङो थारमाने आं नैबेहाय खनसेनो सामब्राम गुफुर एसे हाइजें एसे मिक्स खालामफाखाबाय आरोना मोदोमफ्रु जाखाबाय फटाफट खालामसै आं
थावो थावा उननि खोथा खिन्थु जारौ मारौ खालार जाबाय आरोना गोथांसो जारौसो आरो दै खम जाबावबायसोनो बेहा हा रायजाखासिगोन होनबालाय आं गोखा मोनाबानो आंखौ रायजाखासिगोन सान्ति थालाय र' एसे गोदौनो हो इनो रायजोफोर इनो आं बाबायसोलै मोननायाथ' मोनखानाय दै गोदौखानाय माइरंआ मोननांगोन ना मिक्स जानांगोन होनबासो गोथाव मोनगोन नोङो दे लोंदो खिथाखाथारदोबो आंनो संख्रि नांखायाखै बे उफ खनथाम जाबाय साखिनाया दे नोंनिनो ओंख्रि नोंनो जाजोबाबो नायदो दे माबा साखिदो बन्द' खालामसै आं हा दंबावोमोन नाथुर गोदाना होनो मानो होजाया जानो होनसै आं होनबालाय र' नाथुरानो नानि आन्थालाव गोरलै गोमाजोब्बायसो साखिबावनो नाथुर होनायखौ हा साखिबावनो बेबो अनलायाबो ओंख्रिखा बेजोंबो उदै बुंखायोखा नाथुरानो नामनि आन्थासो जाबायलै बन्द' खालामसै आं संख्रि एसे होबावबाय आङो आंना बिदिनो ओंख्रि एसे संना होनसै बा ओंख्रि एसे संसै अनला ओंख्रि एसे संसै होनबाबो मेगन जाया माइरंखौनो मेगन जानो रोङा हानबानो मोनो होननाय बायदिया गोदाव सोराव खालामो लाथा जानोसै जाबाय बाब्रे बाब मालाय गस्ला गोदान कालारा ओमफ्राय बिदिनोमोन समायदों दे देद्रायाखै नोंनो देद्रायाखै ना गरम दिननि थफिया गानदो नायनोसै बा दुगैयालोबा गस्ला गोदान स्रायनो हा होलाय बांद्राय सुथि नङा ना बै नों आगोलाव गानग्रा बायदियानो ना दे ओमफ्राय नै मालाय गांसेया गस्लाया आरोना गांनै बायनानै लाबोदों गाहायनि गैया सिबाय गावहा लायाखै गावहा गैया 7,000नि ना फिफा हा 7,000नि बिसिनि इउटुब पेमेन्टजों बायनानै लादों मालाय सोना हरदां एसे बायनानै लाथों होननानै आरोना 7,000 नङा आइथनाफोरनै 700 थाखा थाइसे खमबावसो आरोना आरो एसे बार्गेनिं खालामनानै एसे गाहायावसो मोनबावदों जाहैदों गाना हायो इदि दामनि गस्ला 1500 1800सोनिफ्राय आरो गोजौनि गस्ला बायफेराखैदां गैया मोजां कालारा गावसो मिन्थिगौ गावनो फसायनो रोंखायो नैबे गाव गांसे गानबाय थाग्राया बेबायदि आरोना नैबेजोंनो सेम स्कुलनिफ्राय सफैखांनानैसो बे सुटखौ लादों दे आङो ओंखायनो गस्ला लामनानै दोनफैफिनबाय नैबेबायदि डिजाइननिनो आरोना बेखौबो दा गाननाय होनसै समायना समाया आरो माथो जाखो बा बिदिसो आरो बेना गस्ला गांनै गोदाना दे अरजाला दे इउटुब पेमेन्टजों माने सुनाफोर फिसा इउटुब पेमेन्ट आंनोबो हाबदों मैया हाबदों आरोना ओमफ्राय गस्लाखौथ' बायनो थिनखाबाय थानाय दाख्लैनिफ्रायनो गावहासो बायाखै ओमफ्राय दिनै मा गोसोखांखो गारि पलिउसन आरि खालामनो थांदोंमोन बियो ओमफ्राय इन्सुरेन्स आरि खालामनो थांदोंमोन एफाजोंनो हाबनानै बायनानै लाबोफाबाय आरोना जाबाय दे थांलाय लायसिगोनसो बेखौ गाननानै बेरायनो मोननाय नंला जोंजों आरोना ओरैहाय माइ जुदों केमेरायाव बारा हिट नुवाखै कालारखौ खिन्थु कालारा दिप मोजां कालार आरोना समायगोन खोमा जोंखौलाय आरो मा बिसि फिसाय मानसिफ्रानो कालिया गोजाखा हे भगबान जिबो खननांगौ खनस्रांजोब्बाय जोंहा दाख्लै बैसागआव लास्रांबायना सिबाय बायना होबाय ओमफ्राय ओंखायनो दा बैसागो बायनानैसो आरो बेना मिनिथावथावनो बैसागआव गस्ला गोदानखौनो गानाखिसै बियो ओमफ्राय सनाफोर आंनि ब्लगसा साननैनि जालायलांबाय आरोना मैया बेलासिनिफ्राय एसे ओमफ्राय नै दिनैनि एसे जाहैबाय आरोना गाज्रि मोननाङा आंना ब्लगसा बिदिनो जाखायो बेनिफ्राय आङो मोनसे खोथाखौसो रोमै दिमागाव फैगासिनो दं आरोना थ' रोमै दिमागाव फैबाय थानायनि खारना जाहैबाय बे मानसिया आंखौ एसे बारे बेबायदि टाइपनि कमेन्ट हरो ओमफ्राय इसिता नार्जारि बावसो नामाबो ओमफ्राय हिन्जाव मानसि ना माथा बे हिन्जावनि बिफा बे हिन्जाव प्रफाइलाव दोननायनि बिफा ना बिनि बिदा फंबाय ना बिनि सोरबा जाथि बंस' ना बिनि गोसोनि आं मोनथिया आरोना ओरैबायदि बे गाज्रि रोखोमनि कमेन्ट हरनो नागिरो आरोना एकदम गाज्रि लेभेलनि लांनो नागिरो मा लिरना हरोखो बियो आंखौ रायलायनायखौनो भाषाखौ जोंफ्रा बेबायदि भाषाया जोंनि खुगायाव फैयाहाय माबा बै था लिलि बिदिसो नुयोनो आं रायलायनायखौ होमबा मा बुंबावनो सुनाफोर आङो दा आं एसे मिनिहोनो नोंथांमोनजों एसे
दैलि ब्लग्स मावनाय दांनाय बेफोरखौ एसे शेयार खालामो नर्माल जिबन बिदिनो सोलिगासिनो मोजाङै मोजां जों बिदिनो सोलिनो हायो कमन मानसिनि सोलिनाय बेखौसो आं शेयार खालामो नोंथांमोनजों नोंथांमोना बेखौनो एसे अनसायलांदो बेनि गेजेराव बिहा नायनो गोसो गैया मानो फैनांगौ जाखो आंनि ब्लग्सआवलाय मोजां मोजां गियाननि मानि खोथा नांगौबा भिडिअ नांगौबा बे बेलेगाव थांनो हायो बाट खनसेनो नोंहा एसे बारे बारे आरोना नै प्रफाइल पिक्सारखौबो होनानै दोनगोन आं बिनिखौ चेनेल खुलिदों खिन्थु चेनेलाव जेबो माबा गैया आरोना हाबनानै नायदोंमोन आङो जेबो माने भिडिअ सिडिअ जेबो गैया बाट खनसेल' नङा खननै खनथाम आरो जुदि नायनानै मोजां मोनथाराखैबा आंनि भिडिअजों मिलायना रायनानै गालांदोब्रा मा अन्दरनि मैला बुस्थु जेनेबा दा बै था लि बेबायदिनियाव मोनसे माने लुक्स थालायलायो नामा रायलायनायाबो आं हमनोनो हाला आरो बेफोरबायदि मानसिनि दिमागखौहाय नोंथांमोना बुंखायो इगनर मारेथ' इगनर मारिबाय थेवबो बियो बारे बारे आङो बिनि बेबायदि टाइपनि एसे गाज्रि कमेन्ट मोननायखौ आं अबेखौबा रिप्लाइ होनानै दोनदों ओमफ्राय अबेखौबा आङो दाननानै होखादों आरोना दोनखायाखै खिन्थु बियो बारे बारे जाबाय एसे बुरजायानो जाबाय थ' आं रिकुवेस्ट खालामो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायाबा नायनो नाङा आरोना आरो जुदि बे प्रफाइल पिक्साराव होनाय आइजोआनोबाथ' बे उन्दैहां देरफुनाय हिन्जावसा बेबायदिनो प्रफाइल पिक्सारसो दं आरोना दा सोर आं मा हमनो हाबावनो आरोना आं बुजिना मोनला थ' रिकुवेस्ट खालामो बेफोरबायदि मैला टाइपनि कमेन्ट खालामनायखौ गारा आरो मोजां मोनथाराखैबा नों नायनोबो नाङा दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै एसे लुसुर लानोसै सफैबाय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच